को नायैनि र' बेनिखायनो फिसाफोर मावथि मानसिफोरा बेबादिनो जानो लोंनो बावलायलाङो आरो जाय मानसि बेबादि गोसो गोरबो होनानै खामानि मावदों बे मानसियानो माइबा नङा माइबा मोनसे खामानियाव गावखौ रोंखा राखा महरै दानो हादों दिनै आरो फिसाफोर जोंनियाव बयनियावबो माइबा नङा माइबा मोनसे खामानियाव गोरों जानो हानायनि गुना दोङो दिनै फिसाफोर जों खालि नाजानांगोन आरो जों बुजिबाय जों नाजानांगोन आरो किसुमाना रोजाबनो मोजां मोनो नों बिखौबो गारनाङा दे किसुमाना मोसानो मोजां मोनो नों बिखौबो गारना दे फरायबाय था आरो रोजाबनायखौबो लाखिबाय था बे मोजां रोजाबनो हायोबा बेयावबो माइरं दोङो देरि दोङो ना गैया माइरं दोङो देरि दा गोरे बेखायनो जोंनि बे गुनफोरखौ रोजाबनायानो जा मोसानायानो जा बे गुनफोरा टेलेन्टफोरा ओरैनो जौगायारि फिसाफोर बिखौ नाजाबाय थानांगोन जौगाहोनो थाखाय जेरैबायदि सानखान्थियाव रोंखा राखा जानो थाखाय सानसेयावनो हायालै नोङो खनले खनले प्रेक्टिस खालामनांगोन नोङो बुजिबाय होमबासो नोङो you can become the expert in the solution of the mathematical problem दा एक्सपार्टआ सानसेयावनो जायालै कल फुकुटे नपके होनना बुङो थालिर गोथांखौ लाना फैना सबाय थाबा मोनगोन नामा बियो इखौ मोननो सम नांगोलै सम नांगो बेखायनो इंराजियाव गोरों जानो थाखाय सानखान्थियाव गोरों जानो थाखाय साइन्सआव गोरों जानो थाखाय सम नांगौ आरो बे जाबाय जोङो जिखुनु आयदायाव गावखौनो रोंखा राखा खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन नाजायाबा हाया दे किसुमाना नाजायानोखा इंराजि बापरे मस्त गोरानोलै इंराजिया सानखान्थि मस्त गोरानोलै इंराजिया 2 माइलनिफ्रायनो खुलुमना हरखाय हायालै आं इंराजि दा आरो मोनसे खोथा जोङो बे इंराजि सानखान्थियाव दा नै फिसानिफ्रायनो बिराद जरो दै बे मोननैया ट्रेन गारिनि खर' बायदि जेबादि माने ट्रेननि खर'आ गोबां दाबाफोरखौ बोना लाङो दा बेबायदिनो इंराजि आरो सानखान्थिया बाखि खिनाखौ बोना लांगोन दिनै बुजिबाय जिखुनु आयदायाव एक्सपार्ट जानो थाखाय जिखुनु आयदायाव जौगासारनो थाखाय पुरा बे मोननै आयदाखौ दरकार दं अन्तत नोङो साइन्स फरायाबाबो हाई स्कुलालागै 1 थाखोनिफ्राय जिखिनि सानखान्थि मोनो एकदम बरियाखै सोलोंना लानांगोन आरो गिदिर गिदिर आनजादफोराव बेफोरनिफ्रायनो फैयो फिसा फिसा सानखान्थियानो खालि नोङो स्पिडआव नोङो थारमाने थाब थाबनो नोङो सानखान्थिफोरखौ नोङो मावफुंनो हानांगोन आरो समाधान खालामनो हानांगोन दा बेखायनो फिसाफोर बेबादिनो जोङो आवगायलांनांगोन आरो बेबादिनो जोङो गावखौनो गोरोंना माब्लाबाबो सानना दे गावखौनो गोरों होननानै माब्लाबाबो साननाङा दा जोंनि फिसाफोरानो गावखौनो खोब गोरों सानो जायखौ इंराजियाव सेल्फ राइटियासनेस होनना बुङो जोङो जाय मानसिया गावखौनो गोरों सानो बे मानसिया माब्लाबाबो जौगानो हाया बे मानसिनि गियाना खम जायो आरो बे मानसिनि साननाय हनायफ्राबो थौलेट जायो आरो बे मानसिया खुनु मोनसे आयदायाव एक्सपार्ट जानो हाया तरु लांदां मरु लांदां मालुति लांदां हई जाय बुजिबायना दा आं मोनसे सल' बुंनि दै सासे जौ फाग्ला आरो ड्राइभारनि सल' दै एकदम रियेल बाथ्रा दै बियो मा जाबाय सासे जौ फाग्ला माने माहाजोन मानसि आरो बियो टाउनाव थानाय मानसि दै सानफ्रोमबो बियो जौ फानग्रा दखानाव थाङो लोङो लोंखांना फेजासे लोङो लोंनानै टेक्सि गंसे हमो टाउनाव टेक्सि थायो आरो न'आलागै फायो टेक्सियाव
इनिफ्राय मा जायो आङो मबा बावगारगोन खोमा ओरैनो साननानै बियो गाव फैसा होनायखौ बावगारगोन खोमा होनना सानबा फैसानो बावगोन खोमा साननानै गारियाव माने उथिनाय सिगांनो फैसाखौ होग्रोखायो आरो माबाखौ भाराखौ ओइ भाराथ' आगतेल' ओरैनो होग्रोखायो आरो इनिफ्राय गारियाव गाखोनानै गेलाला टेन्टआव आरो उन्दुनो फैबाय थाबाय आरो एकदम उन्दुनो फैबाय थाबाय आरो ड्राइभारखौ खिन्थाखायो आंनिया न'आ आमुखिनियाव लाखिबानो जाबाय ओमफ्राय ग्रोब बेखिनियाव लाखियो ओमफ्राय खुनु मथे आरो गारिनिफ्राय ओंखारनानै ओमफ्राय न'आव हाबहैबाय आरो बे गोदो सानफ्रोमबो लोंबाय थायो थांलाय फैलाय कामिं गयिं खालामबाय थायो सानसेखालि मा जाबाय ड्राइभारा नंदों इ साला जौ फेनाय मानसि बावगारलांगोनलै फैसा होनायखौ गतिके आं खनसे बिबुगोन इखौ साला ओमफ्राय नों सहैबाय सहैनाय लोगो लोगोनो सार मोनफैबायलै होनना मोनफैबाय मोनफैबाय ना आं माबा मोनाखैसो नंदोंमोनलै दे होमबाथ' दे बाय आं थांसै र' सार नोंथाङाथ' फैसाखौ होआखै गारि भाराया हा मा गारि भारा होआखैलै आं दखौ दहायनो होखादों है नङा नोंथाङा होआखै है नंगौ आं होदों आं सानफ्रोमबो बेबायदिनो भाराखौ होग्रोखायो है बेलेग दिना होयोना होआ मिथिया आं बेफोरखौ मिथिया होदोंना होआखै बेलेग दिनफोरखौ सार खिन्थु नोंथाङा दिनै फैसाखौ आंनो होआ बेयावनो आं होदोंलै माबासो आं होदोंलै आं बे माने होआखै आं होदोंलै ड्राइभार नों होआखै दै गोनबाय लोंनानै बे गिलासा हामा मोनदों ड्राइभारा बुंदों नों होआखै सार आरो जब बागलायबाय आं होदोंलै तामान काजिया बियो बुंदों होदो बियो होआखै बियो बुंदों होदो बियो होआखै होनिनो मा लोगो दानो ओमफ्राय मा थाव ओइ खाथियावनो थाना दङ इयाव बिसारखौ हैनोसै थानाव थांबाय पुलिसफोरनो बुंबाय सार आं खदाय बेबायदिनो लोंनानै थांग्रा मानसि आंनिया खुनुदिन भुल जाया आं कारेक्ट मानसि आं खदाय मानसिखौ थगाया आरो आङो दिनैबो फैसाखौ होखादो सालाय आंखौ होआखै होनना बुंदों आं होखादो सार एकदम फैसाखौ आङो एखे उथिनाय लोगो लोगोनो होखादो आङो बियो आंखौ माबा होआखै होनना बुंदोंलै सार फैसाखौ ओमफ्राय ड्राइभारा बुंदों सार मिसा बाथ्रा बियो एकदम खेफ्लेजोबनाय नुवाखै दाबो निसियानो खालाखै बियो होआखै फैसाखौ सार पुलिसफोरा सोरनिखौ मानिगोन दा सोरनिखौ मानिगोन दे जौ फाग्लानिखौ मानिगोन ना ड्राइभारनिखौ मानिगोन दे हा माने सें खम माथोआ बै माथो गोसा गोसा बुंसा सोरनिखौ मानिगोन बे जौ फाग्ला मानसिनि खोथाखौ रावबो मानिया दिनै हिनजावबो मानिनो नागिरा नंगौ नङा आरो मालायाबो मानिनो आरो पुलिसफोराबोथ' साला जौ फाग्ला मानसि खायबालाय पाहरिगिसो साला बिसोरनिखायनो बुंबाय ओइ गारियाव गाखोनांगौ साला फैसा होनाया मा गारि बारि बेयाव खाजिया खालामबाय थादों हो फैसा होनो हागौ ड्राइभार इ आरो फेनाय जाबाय है दा होदोंलै सार फैसाखौ मा होदों होनबाबो मानियालाय होदों होनना बुंदों आंखौ गोदो डिस्टार्ब खालामबाय थादोंलै आं राइट मानसि रङा जादों ड्राइभारनिया ओइ आं होदोंलै मा नंदोंलै आंखौ मा नंदों नोंसोरो आं बेखौनो बै मानथ'गासिनो मानसि नङा दालाय ओइ मोनबो नङा आंखौ बेखौनो डिस्टार्ब होबाय थाना दानो आं सेस खालामगोन दिनै पुलिस थाना सोंना जोख्लैजोबना होबाय माबाफोरखौनो फेनाय मानसिना टेबोल चेयारफोरखौनो बेनिफ्राय पुलिस फैबाय ओइ बेखौ सोना दोनथां लकाबाव सोना दोनहैबाय बेनिफ्राय लानानै हरसेया बेयाव सोना दोनबाय थाम्फै अरजा अरजा सालाय बेनि अखानायै निसा गाबाय गानायाव बेनिफ्राय जेबो इया खंहाजोबाखै आरो सालानसो आंखौ अपमान खालामबाय नोंसोर खुनु दिन आं मानसिखौ थगायाखै खुनु दिन आं थगायाखै आरो बिनो आं फैसाखौ होखादों ड्राइभारखौसो माने सोना दोननांगौ लकाबाव आंखौसो सोना दोनबाय साला आं गारा नोंसोरो ड्राइभारखौ खास्ति होखानांगोन आं गारनायाव गैया खिन्थु
थारमाने जेथला मानसिफ्रा मस्त अक्रा जायो बुझा बुझाखै बिराद अक्रा जायो जेबायदि मा होनो अज्ञ सुखतरम आरो धते विशेषज्ञ ज्ञानलबधु बिदग्धम ब्रह्मा अपि नरं जयति होनना बुङो जाय मानसिया माने बाङायल' रोंगो बे मानसिखौबो बुजायनो हायो आं जाम्बा मानसि दे नोंथाङा जि बेखौनो लागोन ना आरो जाय बिराद गोरों मानसि बेखौबो बुजायनो हायो नंगौ मानु मात्रै भुल হয় मानसिनाव गोरोन्थि जाखायो आंनिया गोरोन्थि गोरोंफोरनियाबो गोरोन्थि जायोना मानिना लायो माबाफोर बाथ्राखौ बुजायना होबा नाथाय जाय मानसिया गावखौनो कारेक्ट सानो जाय मानसिया बाहाय रोंनानै गावखौनो गोरों सानो बेखौ रावबो बुजायनो हाया दा खनसे बि मा खालामबाय बिदिखौ बाजाराव थांबाय इनिफ्राय सिलिन्डार भर्ति गंसे बायना लाना फैबाय लाना फैना दा खनसेनो बुंबाय पुलिसखौ ओइ पुलिसफोर नै आं गेस सिलिन्डार लाना फैदों ड्राइभारखौ हम आरो बेनिफ्राय आंखौ नोंसोरो थारनानै बुं आंनि गोरोन्थि गैया होनना बुं नङाबा आं थैनोसै बेयावनो गेसखौ लखबना लागोन सावना लागोन आं थैनोसै आं बेलेग मानसि दिले आंनि खाथिर बाथिर गैया दिले नंगौबा नंखागौ दिले आंनिया खाथिर बाथिर गैया पुलिसफ्रा नंदों जौ फाग्ला मानसि बिलाय मा ओरैनो बुखिदलाबाय थादों एकदम एमब्रायनो मा खालामबाय बिदि गेसखौ लखबना लाबाय ओमफ्राय देसलिखौ लागायनानै सावना लाबाय गुम गुम जोंबाय ओमफ्रायसो आयौ फाग्लाया थैमारसिगोनलै हाखु दाखु पुलिसफोरा बिखौ माबायाव लाना थांबाय आरो बुंदों मेडिकेलाव लाना थांबाय आरो मोदोमा खामजोब्बायनोखा आधा आधि सेस 50% माने खामबायनो हादों 50 जौखोन्दो बेनिफ्राय बहुत रिपर्टारफोरा फैदो नायदो मानो नैगिरि सावनानै लाखो बहुत बुङो आरो बे साला ओइ ड्राइभारनि थाखाय ड्राइभारा आंखौ थगायदो साला आं फैसा ओरैखौनो होआखै होनना बुंदों आं राइट आं एकदम कारेक्ट मानसि आंनि 100% राइट आं हामा नङा आंनि सोब मावनाय दांनायानो मोजां आं माने 100% आं जौखोन्दो गाहाम मानसिया आंनि भुलानो जाखाया मानसियावनो नंगौथ'लै नंमारदे नोंनियानो राइट नङाबा नों बिदि आरो खावना लागोन ना मोदोमखौ ओमफ्राय हाल्ला जाना पुलिस गोदोरा ओइ थानानि पुलिसफोरखौ माने सासपेन्ड खालामजोब्बाय होखारजोब्बाय थारमाने मानो बिसारफोरखौ मोजां खालामामासि मानसि खाथि गिदिर खालामखोना ओमफ्राय सासे मानसिया आरो फैना बुंबाय बाय गोदोर मानसिमोन ओइ नोंनियाबो भुल दङ दे होनना बुंदों आरो नोंनियाबो भुल दङ दे हाय आंनि माबायदि भुल जानांगोन नों get out from here होननानै होखारबाय आरो आंनिया माब्लाबो भुल जानाया ओइ खोनासंबाय भुल जाना जायाखै आं बुङो बेखौ बारा बुंनायखाय खोनासंबाय मा जाखो आंनिया माबायदि भुल जाखो भुल जायाखै नाय नोङो बे 200-300 थाखानि थाखाय बा 100 थाखानि थाखाय इमान नोङो काजिया पेसाल खालामबाय नोङो दा मोदोमाव सावनानै लाबाय नोंखौ दा फाहामनो हालियानो डाक्टारफोरा नों दा थैसिगोन आरो नोंहा दुनिया आइ लाइफआव खामथावथाव हिनजाव सासे दोङो नों बे मा जागोन दा आरो उन्दै गथ' फिसा सानै दङ बिसोर सानैया मा जागोन दा नों गावखौनो खोब गोरों साननानै गावनिखौनो बिराद राइट साननानै देथला मारिनानै नों गावखौबो सेटेप खालामनानै लाबाय दा नोङो नोंनि हिनजावखौबो बिधबा रान्दि खालामबाय आरो फिसा सानैखौ नोङो मावरिया खालामबाय बे माबा खोब गाहाम जादों बे माबा खोब मोजां खामानि जादों बिदि 200-100 थाखाखौ थांबाय आरो मा जाखो दा गरिगे नों नाय ओइ बेबायदि गावखौनो राइट बेबायदि साननाय मानसिफोरनि अबस्थाया मा जायो गावबो थैलांबाय हिनजावखौबो खस्थ' जाहोबाय आरो फिसा सानैखौबो खस्थ' जाहोबाय दा जोंनिया बेखौनो बुंदों फिसाफोर गावखौनो राइट आंनो खोब गोरों होनना सानना जोंनिया बर' फिसाफोरा उन्दैनिफ्रायनो बहुदा गोरों सानसोगारो देरला देरलि जासोगारो आरो थिफुदलि जासोगारो आरो दा बेबायदि जानो नाङा आं रोङामोनबो रोङा दा आंबो सानो आंमोनबो रोङा जेबायदि माबाया आइनस्टाइना बुंदोंमोन whatever we know this is just like a little drops of water
बेयो जाबाय थबथिंखि दै बादिसो जों रोंनाया and whatever we don't know it is just like the water of the ocean आरो जों रोङिया एकदम लैथोनि दै बायदि गोबां बाथ्राखौनो रोङा दा बेखायनो माब्लाबाबो गावखौ गोरोंनानै साननो नाङा दे जागोन ना जाया जागोन ना जाया नोंसोर बेखौनो साननो नाङा दे बुंखाबायना दे जोङो बयबो जोङो बुं जों बयबो गावबा गावखौनो रोंखा राखा होननानै साना इ गोदै गोरोंना सानबा ए जुमाय फाग्लागोनै धंस जालांगोन साला बुजिना बुजियाखै जौ फाग्लाबायदि धंस जालांगोन दा बेखायनो माने जोङो बेबायदि जोङो आवगायलांनांगोन आरो जोङो आरो जोंनि सारफोरजों सोमोन्दोआ मोजां थानांगोन दै सारफोरखौ एरायखेबा जानाय नङा बुजिबाय माने स्कुलाव फैनायनि अनगायैबो न'फोराव थांनाबो सोंनोसो नांगोन बुजि मोनै खोथाफोरखौ किसुमान आरो खनफा खननै सारफोरनाव थांनांगोन अलपमान लाल साहा पानिखौ लोंना फैनांगोन ओमफ्राय किसुमान सारफोरा स्कुलाव गोबां बाथ्रा बुंनो टाइम मोना न' जिरायना दुनियाके रायज्लायनो हायो आरो सारफोरा आरो फरायसाफोरा न' थांबा गाहाम मोनसो नालाय आरो किसुमान इच्छा खालामबा ओइ बिस्कुट पेकेटसेबो लाना थांनो हायो सैमा आथिंनि बिस्कुटके आरो लाङाबाबो खुनु आपत्ति गैया खिन्थु सारफोरजों जोंनि सोमोन्दोआ बिराद जानांगोन आइ आफाया बेसेराफोरा गोबाङा गियान होनो हायालै फरा लेखा खम मानसि खालामनांगौबा नोंसोरखौ सोर खालामगोन हा सोर खालामगोन फोरोंगिरि आइ आफाफोरा एसेबां डिग्रि फिग्रि थाया आरो किसुमाना मा होनना बुंदों बाय बांला डिग्रिफोर थाबाबो फोरोंनो टाइम थाया सम थाया गतिके नोंसोरखौ गेदेमा मानसि गोरों मानसि समायना मानसि नंगौ नङा अनथावथाव आइ लाभ इउ खामथावथाव मानसि नंगौ ना बेबादि समायना मानसि महरै दागोन सोर दागोन भाई गासा बुं सोर दागोन दा नोंसोरनि जिउ दाग्रा लामा दिन्थिग्रा बे फोरोंगुरुफोरखौ जोङो सिबिनांगोन आरो बिसोरजों जोङो मोजां सोमोन्दो लाखिनांगोन नोंसोरनि जिउनि दुखु दाहानि खोथाफोरखौ आरो मा सानदों मा सानाखै बेफोरखौ जोङो शेयार खालामनांगोन थारमाने मा बाहागो लालायनांगोन बुंनांगोन बुजिबाय सारफोरखौ गिबाबो जानाय नङा लोगो बायदि माने श्रद्धा खुसक भय एसे सिबिनायजों हा नोङो अलपमान लोगो बायदिबो बाय लोगो बायदि सानाबा मा गियोबा दिगदारलै किसुमान सारफोरखौ गिसिगारोना गियो नामालै बिसोरो गियो नामा सारफोरखौ गिनो नाङा मोजां खोथाफोरखौ सोंनांगोन गिनानै नोङो जुदि पेंबो गैया पुं गैया थाबफै थायोबा गिनानै नोङो बुजि मोनै बाथ्राफोरखौबो सोंनानै लायाबा नों दङ मु फरायनो हानोलै मु गिदिर मानसि जानो हानो जों बेनिखायनो सारफोराबो जोंनि आफा बायदि एसे जाबाय 2 नाम्बार आफालै नोंनि आफाया जाबाय 1 नाम्बार आफालै बुजिनो मोनाखै आरो सारफोरा जाबाय 2 नाम्बार आफालै बायद'फोरा जाबाय मा होनो 2 नाम्बार आइ गोदै आरो जों बुजिबाय गतिके जोङो माने माबा माबि जेंना जेंसि आरो माखौबा बुजि मोनाखै आरो नोङो मा जानो नागिरदों दहाय सासे सारा बुंनाय बायदि मा जानो नागिरदों बेखौ मारै मोननो हायो फुरा सारफोरनियाव नोङो सोंनानै लानांगोन आं बोले प्रफेसार जानो इच्छा प्रफेसार जानांगौबा मा गोदै फरायनांगोन मा डिग्रि लानांगोन सारफोरनियाव सोंफै बरियानो खनसे खुलुमबाय सारना आरो खुलुमनांगोन दे सारफोरखौ आइ आफाफोरखौ खुलुमनांगोन आरो सारफोरनि आरो आइ आफानिफ्राय बोर साबसिननायखौ जों लानांगोन मानसिनि खुगायाव बिराद गोहो दोङोलै
किसु मानसि खुगाया गाखा नङ किसुनिया गोखै नोङो ना किसुमानिया बहुत मोजांलै बहुत मोजांलै ओमफ्राय माने थां बाथ्रा फिसा नों गोदोर मानसि जागोन थांबा जामारो दिनै नङा नङा गतिके ओइ आशीर्बाद नांगौ बेखौ माने बोरफोरखौ जों लानांगोन आइ आफानिफ्राय दा बेबादिनो जोङो बेबादि जोङो आखल आखुखौ आरो दानांगोन आरो बेबादिनो जोङो मा होनना बुंदो जे ओइ जे थांखिखौ नमा जाय फरायसाफोरा मा जानो लुगैदों आसलथे बेखौ डायरि मोनसे लानानै सानरेब होनना बुङो बियाव लिरबाय थानांगौ दिनै नों मा जानो नागिरदों बेखौ लिरनांगौ आरोबाव मा मिथिगौ नोङो मा जानो नागिरदों बेखौ कागजाव लिरनानै बेगाव लाबथिंबाय थानांगौ गेजेर गेजेर नायनांगौ ओमफ्राय बेखौ नायबा मा जायो आं दखं डाक्टर जानो सानदोंमोन बेबायदि मबाइल थुबाय थाबा जानाय नङा नङा बेबायदि जानला मानला खोथाखौ सानबाय थाबा जानाय नङा नङा ओरैबायदि साननाया फैयो बेनिखायनो हायोबा पकेटावनो लानोसै आरो लिरनानै मा मावनो नागिरदों बेखौ लिरनानै लानांगौ पकेटाव बरियाखै बुजिबाय बेनिखायनो थांखि नङाबा खिन्थु माब्लाबाबो जौगानो हाया मानसिया दा बे थांखिफोरखौ लिरनानै लानांगौ बेनिफ्राय नोङो फुरा सारफोरनियाव सोंनांगौ नोङो मा मावनो नागिरदों आरो नों बेखौ माबोरै मोननो हायो बेखौ नों मिथिनांगोन what do you want and how you can get it नोङो डाक्टर जानो नागिरदों माबोरै डाक्टर जानो हायो नोङो सारफोरनो फुरा सोंनानै ला माला सारफोरा खिथाजोबनानै होगोन आरो बिथांमोननि खोथाखौ लानानै नोंसोरो जुदि आवगायलाङोबा अब्ला नोंसोर जौगानांगौ बुजिबाय दा आरो मोनसे सल' बुंलायो दै सानसेखालि सासे बिफाया फादारा फिसाला सासेखौ मोनसे गामियाव लांनो नागिरदों गोदोनि बाथ्रा आरो बे गामियाव थारमाने लाना थांनो नागिरदों बेवहाय बहुद हा हु दोङो मोजां आबाद जायो आरो बेवहायसो बिनि जिउखौ दानो हागोन आरो जे गावनि फिसालानि मोजां इयुन एबा फिउचारखौ नागिरनानै बे गामियाव थांदोंमोन मोनसे गामियाव आरो बे गामिखौ मोननो थाखाय मोनसे बालाहामाखौ बारनो बालाहामा मिथिगोन ना डिजार्ट नाव मिथिया सोरो बालाहामा दा बे बालाहामा माने मा गुवार खालि बाला आरो बेवहाय दा मा जाबाय बे बालाहामाखौ बारनानै थांनांगौ आरो बालाहामायाव लामाफोराबो सोलाय सोल' जाबाय थायो बेनिफ्राय साननै सानथामसो थाबायनासो मोनो आरो बे गामिखौ दा दालि थब्ला बोनना लादो दै लादो फिथा सौराय लादो ओमफ्राय बिफा आरो फिसाला थाबायलांबाय उनाव मा जाखो दा फिसालाया बुङो बाबा दखं मा मोनलिया दखं मिस जाखोमालै आफा नों थगायदो खोमालै ओइ जों गोमासिगोन खोमालै आफा ओइ जों थैसिगोन खोमालै आफा फिसाया ओइ र' धैर्य हम दै गांदोंबा दैखौ बाय लों ओइ उखैदोंबा ओइ लावदुम फिथाखौ बाय जानानै ला मेंदोंबा दसे जिरायलायबाय बेखायनो जायै लोङै लासै थाबायलांबाय आरो मोनासै ओइ बाबा नों मिस जालै थगायबायसो खोमालै जों थैसिगोन खोमालै आफा इयावनो थाबायथिं लामा आन्दायना थैसिगोन खोमालै आफाजों आइखौ नुनाय नंलिया खोमालै आफाजों है माथानि बायदि बाथ्रा बुंबाय थायो फै आंनि खिथु फै नंगौना आफा दसे आरो मोदैखौ हुगारनानै आरो थांलायबाय लागोन लुकुर थांबायानो उनाव मोनसे गोथैसालिखौ मोनहैबाय उनाव बुंलायबाय ओइ आफा जों नुदोंना इयाव मानसि फबना दोननाय जायगा दङ हे जोंबो थैखासिगोन थारमाने लामा आन्दायनाय मानसिखौ इयाव बुथारनानै फबना दोनो खोमालै आफा गैलालै आफा सेस जाखाबाय जोङो मिथियासै नों आंखौबो सेस जाबायलै आफा नोंनि लोगोआव ओमफ्राय बिबो ओइ
पागला साला इयाव गोथैसालि मोनदों माने जों गामिखौ मोनबाय मा गोदै थारमाने गामिनि मानसिया थैबा बेयाव फबना दोनफायो दा उनाव मोनमारबाय थारमाने नों नाय बै बिफा नङामोनब्ला बिफाखौ जों दा मास्टार ना सानना ला गोबां खेब बे गामियाव थांना फैनाय मानसि बियो दा मास्टारफोर बेबायदि गोबां आनजाद होना फैनाय मानसि बियो गोबां दुखु दाहाजों सौसिना फैनाय मानसि बियो जोंनि सारफोरा जोंनि आफाफोरा दा नों बे गथ' सेंग्राखौ नाय बिफाया बुजाय लाङामोनब्ला ओइ ससेनिफ्रायनो गिदिंना फैसिगौमोन बुजिना बाथ्राखौ ससेनिफ्रायनो गिदिंना फैसिगौमोन आरो बिफाया बैसो जानाय मानसि गियान गोनां मानसि गतिके बिफाया बुजाय लांबाय आरो उनाव बिफानि खोथाखौ मानिनानै बे जायगाखौ मोनमारबाय बेबायदि नोंसोरो डाक्टर जानो लुगैनाय थांखि बे सिमांफोरखौ मोनगोन बे सारफोरनि सुबुरन आरो एडभाइसफोरखौ लाबासो जेरैबायदि जोङो जुदि ओइ माबायाव काजिरङायाव जुदि जोङो मोसा मुफुरखौ नायनो थाङोब्ला बेयाव गाइड लानो गोनां जायो सासे गुरु लानो गोनां जायो गाइड माला गाइडआसो मिथिगौ बबेखिनि जायगायाव मोसाया ओंखारो मा टाइमाव बबेखिनि टाइमाव मैदेर ओंखारो बबेखिनि टाइमाव माने मा होनदों माबाया मा होनदों मैफोरा ओंखारो बबे जायगायाव मा जुनारा ओंखारो बिथांमोनासो मिथिगौ गतिके बियो मा नोङो गारि भारा खालामना ला मैदेर भारा खालामनानै ला ओमफ्राय नोंखौ दुनियाके माला खिथिगोन नों देरला हारसिंनो हाग्रा गेजेर आं मोसा नायनि र' माथिं ओंखारो माथिं मैदेर ओंखारो र' मुदियाव गाब्र'नानै थैना थागोन नों मुदियाव मोसाबोथ' अरथा जागोन बेनिखायनो मा बुंदों गाइडखौ नांगोन जों दा बे गाइडआ जाबाय जोंनि माने फोरोंगुरुफोर किसुमान आइ आफायाबो गोरों किन्तु जोंहा मैखोमै जोंहा फोरोंगुरुफोरा दा बेखायनो बिथांमोननि बाथ्रा खौरांफोरखौ लानानै मानिनानै जोङो आवगायलांनांगोन बुजिमोना बाथ्राखौ दा बेबादिनो दानिफ्रायनो आइ आफानि आरो फोरोंगिरिनि खोथाखौ मानिनाय बे आखलखौ दा गोबां बर' सेंग्रा सिख्लाफोरा गोसो थोलायनानै थैलायनो हमदों जुमाय फाग्ला सेरेब फाग्ला मबाइल फाग्ला जादों जोंनि आइ आफाफोर दोङो मबाइलाव तामान हामा माने सावगारि जाथायफोरखौ दिन्थिग्रा जादों आजिखालि जोङो फिसाफोरनो लदाय मबाइल गंसे बायना होयो आरो बेखौनो एकदम थुबाय थायो आरो बेवहाय मोजांबो दङ किन्तु फिसाफोरा बहुता मोजांखौ बासिख्र'ना नायनो रोङा आरो बेफोरखौ नायै दा जोंनि गोबां फिसाफोरा तेमा गरम माथा गरम गैयै जालांदों अदां बादां जादों गाद्दाव गासि जानो हमदों साद्याव बाद्याव जानो हमदों फरायनायाव गोसो माने होनो हाया ओइ मबाइलाव नुनाय लेथ्रा सावगारिफोरा गाज्रि सावगारिफोरा बिनि मेलेमाव सौदावफैबाय थायो बेनिखायनो आइफोरनियाव आफाफोर दोङो मानहर खेथि समान डाङर खेथि नाय मानसिनि फिसाखौ गोदोर मानसि खालामनाया मोजां मानसि खालामनाया बिराद प्रब्लेम जाना फैदों दा बेखायनो जोंनि आइफोरा बरियाके फिसाफोरजों रायलायनांगोन आफा मबाइलाव हामा बुस्थु ओंखारोनो बेखौ नायना आफा हिन्जावनि दान्दा खालामथ'नाङा लेखा फराखौ ला देनां नोङो लेखा फरा जोबनायनि उनाव नायनो मोजां सासे सिख्ला हाबा खालामनो हागोन आफा नंगौ फिसा सिख्ला टाइमाव सेंग्रा जाफुहांनाय टाइमाव गोसो थोलायनो लुगैयो सिख्लाफोरजों रायज्लायसिनो लुगैयो आरो सिख्लाफोराबो सेंग्राफोरजों रायज्लायसिनो लुगैयो जायो बासा फिसा आंबो सिख्ला टाइमाव रायज्लायोमोन बेखौ बुंनांगोन नङा खला खलिलै बरियाके रायज्लायनांगोन दा जोंनि फिसाफोरा आफादोंबो रायज्लाया आदादोंबो रायज्लाया आइजोंबो रायज्लाया सिरि मोथो औवा गुरियाव जनानै थाइजौ बिफां गुदियाव जनानै दरजा फांथिनानै नंगौना माबा माबिसो नायबाय थायो दा बेखायनो मबाइलानो जोंनि फिसाफोरखौ आदा इदि दंस खालामनायनि लामायाव आरो मबाइल गेम होनना बुंनाय बुस्थु बानायना होदो
खनसे बे गेमखौ गेलेबा थानो हाया दिनै मबाइल गेम एडिक्शन होनना बुंदो 10-12 जन बैज्ञानिकफोरा ओरैबायदि मबाइल गेम बानायना होदो जाहाथे थुबाथाय थुफ्लांबाय थायो आरो दा बेखायनो किसुमान गथ'खौ नुगोन नोङो एकदम मबाइल गेम गेलेगासिनो दङ आरो गाव न'आव थानानै ओइ लंकाव थानायफोरजों लोगो जाना गेलेबाय थायो एकदम मबाइल गेम थुनानो मोख्लाब क्लाब मेम ब्रुं जालायलाङो आरो किसुमान गथ'फोरा 9-10 नि गथ'फोरानो दा माने हरनि 1टा 2टालागै सिसि मबाइल थुनानो माने मोख्लाब क्लाब थैसाब जालायलाङो मेगन मोदै स्कुलाव थांबा सेन्टाराव न'खारो हरसे मबाइल थुबाय थायो आरो जायनि फिसाफोरा दा बाय सिख्ला जाफुहांबाय सेंग्रा जाफुहांबाय बिराद साबधान इसोरदो माने लोगो जानानै रायलायनांगोन इयाव मा होनदों इयाव पुत्र प्राप्तिषु हरख वर्षानि मित्रवत आचरत होनना बुंदों जोंनि फिसाफोरा 15, 16, 12, 13 बोसोर जाबायबा बिदो लोगो बायदि रायलायनांगोन थाल्ला थुला हामाखौ हामा होनना बुङो आइ हामा बुस्थुखौ नायबा हामाबाबा मानसिया दंस जायो बासा फिसा बेफोर बाथ्राखौ बुंनांगोन जों फरायना फरायाखै मा नायदो मा मादो मा सानदो बेफोर खोथाखौबो नैयाव थानाय फिसाफोरा आइ आफादो बरियाके रायलाय नोङो सिरि जुदि नोङो गाज्रि खामानि मावखामायोबा सिरि गाज्रि खोथाखौ सानबाय थायोबा मानसिया गिख' जायो मानसिनि गोसोआ लोरबां जायो बेनिखायनो मानसिनि गोसोनि बेमारा जायो जाय खामानिखौ नायबा पाप जायो जाय हाबाखौ मावबा पाप जायो होननानै जों मिथिगौ बेफोर हाबाखौ सिरि जुदि मावखामायोबा फैसा खामायोबा आंखौ मिथिबाय खोमा साननायावनो गोसोफ्रा दुरबल जालाङो थाल्ला थुला बुंनो हाया जायो खैसेब जायो खैसेब में ब्रुं थैसाब जालाङो मानसिफोरा बेनिखायनो बुंनायाबो स्राय लोंनायाबो स्राय जानायाबो स्राय देलायनायाबो स्राय नङा माने मा होनदों बेबायदि स्राय जानाय गथ'फोरासो जौगानो हायोलै बुजिबाय नोंना खैसेब खैचुब थानायफोरा हाया दा बेखायनो जोङो आइ आफाफोराबो गथ' गथायजों लोगो जानो हानांगोन नङाबा सिरिनो सेवलांगोन नों नंदो जोंहा फिसाया खोब फरायबाय थादो स्कुलाव थांबाय थादो स्कुलाव थांबा मालाय गेदेर मानसि जायोनो नों सानबाय थादो बिथिं नोंनि फिसाया आलु गेसाव सेवनाय बायदि सेवलांगासिनो दं बिथिं सिरि हामा बाथा सानखामाबाय थाग्रा जादो सिरि सोरबा सेंग्रादो रायलायखामाबाय थाग्रा जादो सिरि मबाइलाव बया बुस्थु नाखामाबाय थाग्रा जादो আমার দেউতার গমে নাই আমার মায়ের গমে নাই बुजिना मोनाखै बेनिखायनो बासा आइफोर मोजां गथ' खालामनाया बिराद दिगदार दै बिराद दिगदार आग्ला एसेबां दिगदार नङामोनलै दा माने मा होनो भां अखारदो ड्राग्स अखारदो मबाइल अखारदो गान्जा ओंखारदो आरो मा होनना बुंदों बे सिकर ओंखारदों बिराद दिगदारलै दा बेखायनो फिसाफोरखौ नोजोर होबाय थानांगोन मा खालामदो मा जादो मा नायदो मा लोंदो बबेयाव थांदो सोरदो लोगो जादो नाइननिफ्रायनो दानि गथ'फ्रा गोसोनाय जादों थांनाय बोसोराव बुंदों आङो गोबां मिथियाव बुंदों जोंनि बाक्सा जिल्लायावनो 9 जन सेंग्रा सिख्लाया थैदो सुइसाइड जाना हौवा मोनैनि थाखाय हिनजाव मोनैनि थाखाय मात्र जोंनि जिल्लायावनो आरो दुलाराय जिल्लायाव किमान बर' सेंग्रा सिख्ला हिसाबानो गैया बुजिबायना दा गतिके बेनिखायनो नोंनि गथ'आ जुदि रायलायबाङा जाबायबा सिरि थाखामानाय जादोंबा सिरि मबाइलखौ नायखांबाय थानाय जादोंबा मिट्टी का दाल में कुछ काला है माने बेनिखायनो जोङो फिसाफोरजों रायलाय बुंखा जे आफा आं थानायावनो बिमा बिफाया थैयो बेखौ मिथिया बहुदा जानि आइया थैयालै जोंनि आफाया थैयालै जोंनि आइया थैयालै ओरै भाबिसो बुं आंबो आंनि फिसाखौ बुंमोन आं थांना थानायावनो मोजाङै फराय मबा थैयो पात्ता गैया आंनियाथ'
माने गोदिनो मबा थैलाङो पात्ता गैया दा बेखायनो बिमाफोरा बुं खुनु सत्य बाथ्राखौ माने बुंनो लाजिना गिनाङा आइ मानसिनि जिउ आरो बोराय बुरि मानसिया थब थैलाङो आजिखालि नानानथा बेमार फैदों दा बेखायनो बुंखानांगौ बासा फिसाफोर आं थानायावनो जिमान हागौ फरायना ला बासा आं मबाथि पात्ता गैया आफा आं थानायावनो इंराजिया सोलोङा ला सानखान्थिया सोलोङा ला एकदम लेखा फराखौ मोजाङै ला आं गाबोन थैया थांबा मा जागोन थैनोबो हागोन ना एख' थिग गैया नंगौ नङा आरो बेखायनो बे खोथाफोरखौ गथ'फोरनो थाल्ला थाल्ला बुंनानै होनांगोन जाहाथे माने बेबादिनो आरो बिबानो माल माथाखौ होननाङा दे बिबानो माल माथाखौ होननाङा ओइखौनो बुंदों मा आत्मसंयम सेल्फ कन्ट्रल होनना बुंदों बिबानो होबाय थाबा मा जायो नों होनो हायि बुस्थुखौ होनांगोन माने बिनागारगोन दिनै बिराद लुबिया जालाङो बेनिखायनो दा जोंनिया किसुमान आइ आफाया मा जायो सासे सानैल' गथ' माने मा होनदों बेलुन नांगौ होफैलायबाय थरसे नङा थरसे बेलुन माने थरसे माने थब्रै बेलुन होफैगोन चक्लेट जानो आफा आयै चक्लेट नांगौ गरब्रै नांगौ होफैदो 10टा थारमाने मा जायो माने लुबिया जालाङो गावनि गोसोखौ हमथानो हायि जायो ओमफ्राय बाइक देरबा बाइक नांगोन बाइकआबो एकदम नों बायनो हायि गोदो बाइकखौ बिना गारगोन बेनिखायनो मात्र जिखिनि बुस्थुआ दरकार बेखिनिखौल' इसोरनो बायनानै हो दरकारि खिनिखौ बेनिखायनो 10टा चक्लेट बा गरनैल' हो सालाफोरनो थैया चक्लेट मोनजायाबा बिदि जागोन आरो किसुमान बिमा बिफाया मा सासेल' गथ' जाहो एकदम लुदुर गिल' दम खालामदों जा आफा जा उदै उदै बि जाया दे नांगौ खिनिखौ जाबाय लदम दम जाबाथाय मोदोम गोदोर जाबाय गोसो मोदोम इलिट जायो ओंखायनो बाङाय ट्रिट जाहोबाय था गोसो मोदोम रेजें जागोन फरायनोबा फरायनो हागोन आरो गेलेनोबा गेलेबाय थानो हागोन दा गतिके बेबादिनो जोंहा बेनो जाबाय जोङो गथ'फोरखौ माबोरै खांनांगौ ट्रेनिंआनो लायाना जों ओइ नोङो कबि खेथि माव आबाद माव ट्रेनिं लायाबा नों मोनबो कबि फिथाइ मोना बयलारनि आबाद माव ट्रेनिं लायाबा नोङो मोनबो बयलार फिसिनो हाया दा जोंहा आइ आफाफोरा जोंहा मोनबो ट्रेनिं गैयामासिनो आं आफालै आं आइलै नोंहा आइ जादों खिन्थु आइ जानांगौ बा मा गियाननि दरकार गमान गैया दा बेखायनो गथ' फिसाफोरा गाज्रि जाबा जोंनो दाय आसलथे जोंनो फाप्पि साला गथ'आथ' बिमानि उदैयावथ' दुस्थु जाना फैयाना जों खालामदो दुस्थु जों खालामदो हामा वी आर रेसपन्सिबल फर देट बेखायनो आइ आफाफोरा जिमान हागौ मोजां हाबा माव आरो मोजां हाबा मावनाबो खिथिनांगौ बिमा बिफाखौ नायबाय थायो गाव सेब लोंबाय थागोन ओइ बाबा नों लोंना दे सेरेबा बया बस्थ' बिदिबा जानाय नङा गथियाफोरा लोंना माथो लोंनोसो लुगैयो मा बुस्थुलै इमान खदाय आफाया एकदम अमा बेदर खुरैसे गाहाम लानानै होख्लायबाय थायो आं बाय लोंना नायनि र' बरिया बुस्थुखौ माइयो ना बे गोदैनो थारमाने जायखौ मावनो नाङा बिसोर मावनो लुबैयो फिसाफोरा ओंखायनो हानायमानि बिमा बिफाफोरा गथ' गथायनि सिगाङाव गाज्रि खामानि मावनानै दिन्थिनाङा बुजिबाय दा बेबायदि जोङो आवगायलांनांगोन आइ आफाफोरनिबो बिराद बेगिनो दरकार दङ जोंनि खर'खानि आमार शिक्षार कथियाथुलि होनना बुंदों आरो मुलुगनि जेसेबां जौगानाय मानसि दङ बेवहाय बिमा बिफानि बिहोमा थायो आरो बिमा बिफाया माब्लाबाबो नों हानाय नङा होनना बुंनानै मानसिनि फंसे बाथ्रायानो मानसिनि जिउखौ सोलायना होयो नों हागोन बुंखा आफा नोङो हागोन मोजां फराय गोदोर मानसि जानांगोन माने आं जि हागोन नोंनो हानायमानिखौ आं होगोन नाजागोन होनो थाखाय खालि नोङो गावनि डिउटिखौ मोजाङै लाखि नों फरायबाय था आइ आं थावनि फिथा थाइनै खालामना लाना होफैनि नों फरायबाय था आइ आं गाइखेर आधा काप लाना फैनि बेयाव प्लेटसे आरो थावनि फिथाखौ होफैबा जानाय नङा नङा गतिके बाङाय तिरिक दि थाकिबा
कमके खाबा मा होनदों कमके खाबा बिसिके खाबा कमके खाबा नामदों तारमाने बाङाय बाङायखौबो बुजायो दा बुजा जाहोबा उनाव जानो हाया जालांदों मानसिया बुजिबिसिनो मा होनो नाथाय दा बेबादिनो जोङो आवगायलांनांगोन आरो गतिके जोंहा फिसाफोरखौबो आङो खावलायदों ओरैबायदि नोंसोर नाजा जाहाथे सोंनायनि फिननायखौ गावनि एन्सार होनो हायो गावनो सोंनायनि फिननायफोरखौ लिरनानै सारफोरनो खिथि दा किसुमान सारफोरा पुरा एन्सारखौ खालामजोबना होयो ओमफ्राय गाव निजायैनो एन्सार खालामनो हाया जायो बिदि जानाय नङा ओइ एक्टरफोर गोदै जाबा जानाय नङा डाइरेक्टरा जि डायलग होयो बेखौ आं माबायाव नाटकआव बुंनाय बायदि सिनेमायाव बुंनाय बायदि बेनिखायनो आङो बेयाव थानाय सारफोरखौ बुंदों गथ'फोरनि सोरजिलु गुनखौ जौगाहोनो नाजा हारसिंनो जाहाथे कुइसन खालामनाय एन्सार खालामनाय इंराजिनि गावनो कुइसन खालामबाय गावनि एन्सार खालामबाय पेज मोनसे फरायबाय पेराग्राफ मोनसे फरायबाय बेयाव मा सोंलु जाथावना दङ बे सोंलुखौ जाहाथे 9, 10 नि गथ'फोरा 8 नि गथ'फोरा बे MI ससियेलफोराव गावनो सोंलु बानायना गावनो फिननायखौ होनो हानाय जाबासो हि इज द रियेल माने फाइटार रियेल स्टुडेन्टआ खालि सारफोरा लिरना होनाय माबाखौ नटखौ ग्लब ग्लब फाथौ गोदै मुगास्थ' खालामनानै पास खालामनायखौ रियेल स्टुडेन्ट होनना बुङो गतिके बेबादिनो सोरजिलु गुनखौ जोङो जौगानो नाजानांगोन खन्थाइ लिरनाय सल' लिरनाय बुजिबाय बेबादिनो आखाइनि माबा मोनसे खामानि बानायनो हानाय बेबादिखौ जोङो खदाय इन्सपायार जोङो थुलुंगा होनांगोन आरो गथ' गथायफ्राबो खदाय नाजा निजायैनो जाहाथे सोंनायनि फिननायखौ होनो हायो निजायैनो जाहाथे खन्थाइ लिरनो हायो निजायैनो जाहाथे सल' लिरनो हायो बेफोरखौ नाजानांगोन क्रिएटिभ एबिलिटिसफोरखौ बयनोबो सोरजिलु गुनखौ हरदों नाथाय जोंनि देशआव गोबां गथ'फोरनि सोरजिलु गुनफोरा माने आनान गसाया थब्ला बोनना हरो आरो बियो ओरैनो गोमालांफिनो जियानो जा आरो बारा बाथ्रा बुंलिया जोंहा सानजारां रोदोमफु सोलोंसालिनि गोरायुं बिस्ति नार्जारिया दिनैनि बे गोथार सानाव आंखौ लिंना लाना फैनानै फंनैसो बुंनो थाखाय जिखिनि खाबु होबाय बिनि थाखाय बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जाय आइ आफाफोरा माने बेवहाय फैनानै खोनासंफैदों फिसाफोरखौ थुलुंगा होफैदों बै आइ आफाफोरनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय आरो अनजालु फिसाफोरनिसिमबो आंनि अननाय आरो फिसाफोरनोबो सिबिनायखौ बावहरबाय दा फिसाफोरनोबो अननायखौ नङा सिबिनायखौ होनांगोन इसोराबो खनमान दङ इसोराबो रेसपेक्ट दङ बेनिखायनो आलासि फैबाथाय हामा हामा खिथानाङा गथ'फोरनिखौ गतिके बे फिसाफोरनोबो अननायनि लोगोसे आरो माने रेसपेक्टखौबो बावहरनानै आंनि बुंनो गोनांखौ खुलुमबाय दे